खुलुमबाय बयखौबो बिटिआर गोरोबथानि दफाखौ आङो मावफुङा बिटिसि गोरोबथानि दफाखौसो आङो मावफुंगोन होननानै बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा थांनाय साननैसो सान सिगां खौरांगिरिनि सिगाङाव बुंनायनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौहाय जों फिनजाथाय होदों खोरोमदाव औवारि बिथाङा। खोरोमदाव औवारि बिथाङा बिनि अनगायैबो खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा बुंदों रायजोफोर आरो बिनि अनगायैबो अमर सिंह ब्रह्म सारा बिटिआर गोरोबथाखौ गंगा दैयाव फोजावहरनांगौ होननानै बुंनायनि थाखाय अमर सिंह ब्रह्म सारनि हेंथायै सनितपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि जित सर्गियारि बिथाङा खौरां बिजोङावहाय गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बेवहाय मोनब्रै एनडिएफबि आफाद आरो लोगोसे इउबिपिअ जोंनि जाना थांनाय जि बिटिआर गोरोबथा 2020नि जे 27 जानुवारियाव जालांबाय आरो बेवहाय दिनैनि दिनाव जाय हाग्रामा महिलारि बिथांमोना सरकाराव दैदेनदों आरो बिथांमोनजोंनो एकर्ड खालामनानै फैनाय बारग' जोंहा एनडिएफबि बिथांमोनहाबो राजखान्थियाव बाहागो लानायजों दिनै थांनाय बोसोरबायावबो प्रमद बर' बिथांनि सरकारा जालांबाय आरो दा गोदानै जिहेतु बिथांमोना राजखान्थियारि आफाद हिसाबै गोदान सरकार सालायबाय आरो बेजों बिथांमोना दिनै जिबादि बिटिआर गोरोबथाखौ लानानै मावफुङैखौ लानानै बिथांमोना दिनै राजखान्थियारि बुब्लियाव एरायनो नाजानायनि मोनसे थासारिखौ जों नुदों। नाथाय बेवहाय जों नुयो जे बर'नि बे थामथि गोरोबथायाव दिनै बिटिआरखौ लानानै आरो बर'लेण्ड हालामनि थाखाय आरो बर' माहारिनि थाखाय बेवहाय बयबो नोजोर लाखिनांगौ आरो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखि बुङा मानो बिथाङा सिफ थानाय समावनो बे गोरोबथाया जादोंमोन आरो बिथाङा बे गोरोबथानि सासे उइटनेस आरो बेजों दिनै राजखान्थियारि खैसाराव बिथाङा गुबुन गुबुन मुलाम्फाखौ साननानै बे गोरोबथाखौ एरायनो सानोबा जोंनि बर' माहारिनि थाखाय बे गिदिरथार मोनसे अलखदनि थासारि फैगोन आरो बेखायनो जोङो मिजिंथियो जे दिनैनि समाव राजखान्थि खालामनायनि मुङै जाहाथे राजखान्थि बुब्लियाव बे बिटिआर गोरोबथाखौ नासयनो नाङा। मानोना बिथांमोनहाबो दिनै बेवहाय जुदि मोनसे गोदान थासारियाव राजखान्थि परिबेस मोनदों होनोब्ला दिनै जों बिटिआर गोरोबथानि बोसोरबा मोनसे सरकार थांबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो दा गोदानै जि मोनसे परिबेसाव बिथांमोना सरकार सालायदों बेबायदि मोनसे बुब्लियाव जाफुंसारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भारत सरकारखौ नारसिनलांगोन, आसाम सरकारखौ नारसिनलांगोन आरो बेबायदिनो जोंनि एकर्डखौ 100% मावफुंहोनांगौनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन सम आरो थासारिखौ लानानै जोङो नारसिननायखौ आखायाव लालांगोन आरो बेजों दिनै जों मिजिंथियो राजखान्थियाव थानाय गासिबो बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय गेबेङै नोजोर बोनांगोन। अपसन इउपिपिएल आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएल सरकाराव गैयिनि थाखाय अपसन दायो मा खालामगोन सोमावसारगोन। दिनै बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थियारि खैसार खालामनो थाखाय रायजोनि सिगाङाव बायदि बाथ्रा बुंनो नाजागोन। नाथाय गुबै बाथ्राया बे जे नोंगौ एबसुआ एकर्डनि सागानगिरि मोनसे आफाद आरो बेवहाय गुबै दायथ' गुबै बिबान हिसाबै दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय भारत सरकारजों सावरायनाय समनिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ समायसीमा होनानै आन्दलन खालामगोन, सोमावसारगोन बेफोर बाथ्राखौ जों जुलाइ दाननिफ्रायनो फोसावबोखानाय आरो बियो बे नङा जे दिनै बिपिएफ सरकार जानायखाय जों आन्दलन खालामदों, बेजों खुनु दिन लिंक गैया। बेवहाय बड'लेण्ड सरकारा जि दानांगौ सोर दागोन दाया दाबाय थागोन, नाथाय बेखौ मावफुंनायाव भारत सरकारा गुबै आखाइ दं। मानोना संबिधान संशोधन जानांगौनि थाखाय पार्लामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट जानांगौनि दाबियावसो जोङो बे आन्दलनखौ खालामदों आरो बियो बिपिएफ बिरुदिबो नङा आरो बे बड'लेण्ड बिरुदिबो नङा आरो बेवहाय दिनै जोङो बर' माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै गावनि दिथाखौ दिदोम खालामनो थाखाय बे जोंनि मोनसे नोजोरनि आरो बिटिआर एकर्डखौ मावफुंनायनि थाखायसो सोमावसार। बेराफारसे जिथु थागिबि हारिबो दं आसामाव दा बिथांमोना मोनद' हारिनो जिथु खिथि होनाय बेखौ लानानै सोमावसारनो थांगासिनो दं। बेयाव आबसुनिफ्राय माबायदि बिफाव लागोन? जोङो बे जि आसामाव मोनद' हारिनि जे एसटि इस्युखौ लानानै जों आसामनि गासै ट्राइबेल हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा कर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशनजों सिसिट'आजों जयै लोगो नांनानै जायखिजाया आसामाव जोङो ट्राइबेल हिसाबै गसंथानानै एबा जोंनि थाखानाय इन्डिजिनियास ट्राइबेलफोरनि हेंथायै गोदानै ट्राइबेल जानायनि जे मोनसे सम्भाबनाखौ लानानै दिनै जायफोर सोमावसारनायनि हाबाफारि लादों बेवहाय जों मैखोमै बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो सिगांनि जोंनि थांखि बायदियै जि दिनै गोदानै एसटि खालामनो थाङोबा थाखानाय 14टा जे जोङो बाहाय आसामाव ट्राइबेल हान्जा दङ बेयाव कमिउनिटि हिसाबै जोङो गोबां खहा जागोन होननानै जों नुहुरदों आरो बेखायनो जोङो जथायै बर'नि
जोङो मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोङो ट्राइबेलनि गुबुन गुबुन दिनै 13टा आफादजों लोगो नांनानै दिनैहाय सिसि थवानि नाजानायजों सिसि थवानि दैदेननायाव जोङो मैखोमै हेंथा खालामनायाव बाहागो लाबाय। नोंथांमोननिसिम गासैनिसिम गिबियाव खुलुमबाय। जोङो नै दायो सनितपुर जिल्ला इउपिपिएलनिफ्राय जानानै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय जोङो आवगायबाय। जोंजों लोगोफोर दङ। नैबे समाव जि दायो ससियेल मिडियायाव जि बुंबाय थानाय बाथ्राफोरखौ लानानै बहानिबाफ्राय सासे अमर ब्रह्मनो ओंखारबोदों, अमर सिंह ब्रह्म। दा बे अमर सिंह ब्रह्मआ जि बाथ्राखौ लानानै बुंबाय थादों, नैबे थामथि जि बिटिआर जि गोजोन गोरोबथा, दा बे गोजोन गोरोबथाखौ बा बे बिटिआर गोरोबथाखौ बिथाङा बहाबा गंगा दैयाव फासायहरनांगौ ना मानांगौ होननानै बिथाङा बुंबाय थादों। बिथाङा, आं गिबियावनो बिथांनिसिम सोंहरनो लुबैदों आरो बिथाङा क्लियार मोनसे होनांगौ। अमर सिंह बिथाङा बर' रायजो राजानि इन्टेलेक्सुयेल लेभेलनि जानानै बाथ्राखौ बुंदों, ना अमर सिंह ब्रह्म बिथाङा माने पार्टीनि बिपिएफ पार्टीनि जानानै बुंदों, ना गाव व्यक्ति हिसाबै बुंदों? दा नैबे जि मोनथाम पइन्ट आङो अमर सिंह ब्रह्म बिथांनिसिम आङो बेखौ सोंहरदों बा खावलायदों, जाहाथे बिथाङा बेनि क्लियारखौ होनांगौ। दे नोंथाङा बुंदों नैबे थामथि गोजोन गोरोबथाखौ माने गंगा दैयाव गारनायनि जि बाथ्रा, आरो बिथाङा माने बे गोरोबथाखौ माने गाफ्लेनानै माने जुगारनायनि जि बाथ्रा, बिथां अमर सिंह ब्रह्मआ बबे मंगल ग्रहनिफ्राय जोनोम मोननानै गासैबो माने दिनै बर' हारिनि बबे गोरोबथाया मोजां आरो गाज्रि बेबायदि बुंनाया जोङो जातिनि थाखाय खुब दुखुनांथाव, लाजिथाव। आरो बेबायदि सासे नेहात सुबुङा मोनसे गोरोबथाखौ गावनि न'खरनि बाथ्राखौल' सिन्था खालामनानै माहारिनि ओनसोलनि रायजो राजानि बर' जातिनि सिन्था खालामालासिनो बाथ्रा बुंनायनिफ्राय खिन्थु बे अमर सिंह ब्रह्मना मा, सोर बे माने मा रिटायार पार्सन बियो, गावखौनो आइएएस रिटायार सानखो ना मा सानखो? बे सोदोब गैयै माखासे बाथ्राजों रावजों आङो बिथांखौ बुंनो सानदों। दा बेनिखायनो बे बिथाङा बे बुंनाय बाथ्रानिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। आरो नैबे गोजोन जि गोरोबथा बिटिआर 2020 सननि जि 27 जानुवारि जि गोजोन गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों नोंथांनि न'खरा, नोंथांनि साखुरिया हयथ' लाब जायाखैनि थाखाय नोंथाङा बेबायदि बुंदों जानो हानाय। किन्तु दिनै जोङो सनितपुर जिल्लानि बाखिन्दा जानानै बिटिआर ओनसोलनि बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना बे गोरोबथानि गेजेरजों खिन्थु जोङो लाबालाब जादों। बे थामथि गोजोन गोरोबथा, बेवहाय एबसु, एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो बायजोआव थानाय इउबिपिअ बे आफाद मोनथामा बे गोरोबथाखौ खालामनानै जोङो बे थामथि गोरोबथानि गेजेरजों एसेब्लाबो बर' रायजो राजा बिथांमोना खका मोननाय मोनसे राहा लामाखौ जोङो बेनिफ्राय मोननो हादों। नोंथां अमर सिंह ब्रह्म, नोंथाङा मिथिया नामा बायजोआव नोंथांनि बिटिसि ओनसोलाव थानायनिख्रुइ बांसिन बर' रायजो राजा बिथांमोना बायजोआव दङ? किन्तु बे मोनथाम जि गोरोबथा जालांबाय 1993 आव, 2003 सनाव बे मोनथाम गोरोबथायावबो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोना बाहागो लानाय, बिनि अंखिदार। आरो बे गोरोबथाखौ खालामनायनि थाखाय बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनाबो गावनि माने जिउ बाउदों। जोंनि बिमाफ्रा रेन्डि जानो गोनां जादों। जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना पुलिस आर्मिजों बुख्रुब जादों। सान्दुं अखायाव जोंबो हुस्रिखावनाय सासे सासे जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो। नोंथाङा गावखौनो बिराद इन्टेलेक्सुयेल साननानै नाङा फाङा बाथ्राफोरखौ गेजेर गेजेर बुंलाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांखौ आङो वार्निं होनो सानदों। नोंथांखौ सोदोब गैयै माखासे रावफोरजोंसो जोङो उननि समाव बुंनो गोनां बाध्य जागोन। नोंथाङा जुदि नाङा फाङा बाथ्राफोरखौ बेबायदि सोरनिबा एजेन्ट जानानै जे बेबायदि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोब्ला, दा बेनिखायनो नोंथाङा साननो नाङा बे थामथि गोरोबथानि गेजेरजों सनितपुराव दिनै 60टा गामिया हाबबाय। नोंथाङा मिथियाखै नामा? बे 60टा गामिया हाबनायनि उनाव थांनाय 22 तारिखनि जि बिटिसिनि जि इलेक्सन 2025नि नैबे 22 तारिखनि माने सेप्तेम्बराव जि जालांनाय, बेनि गेजेरजों सनितपुर रायजो राजा बिथांमोना माने गोदानै जोङो देग्लाय 6 सिटआव इलेक्सन होनो मोनदों। आरो बे भटखौनो लानानै दिनै गोदान गभर्नमेन्टआबो फर्म जादों, आबाद दाजादों। दायो जाय बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिटिआरनि जे गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै दङ। नोंथाङा बेखौबो मिथिनाया मोजां। दा बे गोरोबथानि गेजेरजों बायजोआव थानाय बर' फिसाफोरा न'खरफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खरा बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना BKWC बिनि मोननो हादों। दा बेनि गेजेरजों जिखिनि गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि पेकेज मोनबाय थादों, बिनि गेजेरजों नांगौ बायदि जोङो सुफुंनो हायाखैब्लाबो एसेब्लाबो जोङो राजनिति भाबै जोङो आवगायनो हानाय। राजनिति भाबै सोरबा सासेया
मिनिस्टार एमएलए गिदिर जानो हायाखैब्लाबो EMGM जानो हानायनि मोनसे राहा लामाखौ जोङो बे एकर्डनि गेजेरजों जोङो मोननो हादों थांनाय मोननै एकर्डआव खिन्थु जोङो बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना जेबो मोननो हायाखै बे एकर्डनि गेजेरजों सनितपुराव थानाय बिसनाथआव थानाय गलाघाटआव थानाय कार्बि आंलंआव थानाय आरो गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय रायजो राजा बिथांमोना फरेस्ट डिलार एक्ट आयेननि अधीननि गेजेरजों हानि मोनथायखौ मोनदों नोंथां अमर सिंह ब्रह्म नोंथाङा बेखौ मिथिया नामा नोंथाङा बहा जोनोम मोननाय नोंथाङा हयथ' माने गावखौनो सानदों मंगल ग्रहनिफ्राय आङो फैनानै नैबे रायजो राजाफ्रा माने जाम्बा जाम्था जोङो बिथांमोनखौ माने ओरै बुंब्लानो बिथांमोना मानिगोन होननानै सानना लादों नामा नोंथाङा बेनिखायनो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ नोंथांनि सोमोन्दै नोंथाङा नैबे समाव गावनि न'खरनि थाखाय माने गभर्नमेन्टनिफ्राय मा फायदा लादों आरो लायाखै जों बिखौ बेसां पर्यन्त जोङो मिथिगौ दा बेनिखायनो नोंथाङा साकरि थानाय समाव नोंथाङा बेसां साधुभाबे खामानि मावलांनाय जोङो बिखौ मिथिगौ दा बेनिखायनो नोंथाङा सासे जोङो नोंथांखौ नेहात होननानै बुंगोन सासे BEO सासे रिटायार्ड पार्सन जानानै सासे नोंथाङा माने गिदिर माने गावखौनो खायथ' एकाडेमि बान्था मोनगिरि सासे IAS अफिसार रिटायार्ड पार्सन सासे ACS रिटायार्ड पार्सन होननानै माने बुंना लानो थाखाय माने बेखिनिल' बाखि दङ बायदि आं नोंथांखौ सानदों दा बेनिखायनो नोंथाङा बे गंगा दैयाव माने बिटिआर गोरोबथानि जि माने बे लिरना लाबोनाय बेखौ गंगा दैयाव फोसावनायखौ माने फुजा हरनांगौ मानांगौ रायजो राजानि गेजेराव माने मोनसे जि गोजोन दिनै जि मोनसे मोजां जि मोनसे थासारि बै थासारिखौ नस्थ' खालामनो नोंथाङा जि नाजानाय बेनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो दा नोंथाङा मिथिगौ जों बर' रायजो राजा बिथांमोना बयबो मिथिगौ 2020 सननि सिगाङाव जोंनि फरायसाफोरनि बै समनि सेंग्राफोरनि अबस्थाया मामोन कलेजाव जुदि जोङो न'खरनिफ्राय कलेजाव जुदि फैयोमोनब्ला नांगौ समाव मोनाबिलि समाव जोङो न'आव मोनहैयामोनब्ला बै न'नि बिमा बिफाया दिनै 6टा 7टा जाबाय मोनानि समाव आंनि फिसाज्लाया मानो मोनफैयाखै बहाबा लामाया आर्मि पुलिसजों माने माबा मोनसे बिपदाव गोलैबाय नङा बेबायदि खदाय मोनसे टेनसननि गेजेरजों जोंनि बिमा बिफाया जोंखौ खांबोदों बाबोदों आरो बेबायदिनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना रायजो जाबोनो गोनां मोनसे परिबेस बेबायदि बारलांदों दा नोंथाङा नैबे बाथ्राफोरखौ बुंनानै बै मोनसे थांनाय जि मोनसे समनि जि परिबेस बै परिबेसखौ नोंथांमोन बायदिनि थाखायनो माने दिनै नस्थ' जायोब्ला बेबायदि मोनसे परिबेसआ फैफिननायनि मोनसे लामायाव दङ दा बेनिखायनो नोंथां अमर सिंह ब्रह्म नामा नोंथाङा जाहाथे रिटायार जाबाय नोंथांनि रिटायार जानायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरजों थानानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों थानानै मोजां मोनसे परिबेसआव थानानै जाहाथे नोंथाङा खामानि मावलाङो हारिनि माहारिनि गिदिर गिदिर बाथ्राफोरखौ बुंनानै गावखौनो माने सोरदोबा मोजां मोनजानाय खामानिखौ मावनायनिफ्राय गोजानाव थायो आङो बेखौ सनितपुर जिल्लानि रायजो जानानै सनितपुर जिल्लानि बाखिन्दा जानानै आरो बाहेरायाव थानाय बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय रायजो राजा जानानै नोंथांखौ आङो खावलायहरदों दा बेखिनियानो गोजोन्थों।